खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा चेनेलखौबो लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम सरकारा नलबारिनि केबिनेट जथुमाव गोबां थिरांथा लादों। सर्ब शिक्षानि थाखाय 35,000 जर'खा फोरोंगिरि मासि सोरजिनायनि थिरांथा लादों। मैया बृहस्पतिबाराव नलबारि जिल्ला खुंथायनि मावख'आव रायजो केबिनेटनि मोनसे जथुम जादोंमोन। बे जथुमाव केबिनेटआ गोबां गोनां थिरांथाफोर लादोंमोन। केबिनेटनि जथुमनि जोबनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरां मेल खुंदोंमोन आरो लानाय थिरांथाफोरखौ रायजो राजाफोरनो फोसावदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला केबिनेट थिरांथाफोरा जादों सर्ब शिक्षानि थाखाय 35,000 मासि फोरोंगिरिफोरनि गोदान रिक्रुटमेन्ट सोरजिनायनि थिरांथा। रायजो सरकारा नलबारिनि मोनब्रै धोरोमारि थावनिफोरनो साफ्रोमनोबो 3 कौटि रां होगोननि थिरांथा। बिगियान आयदाया मानगोनां एमएनसि फरायसालिमानिफ्राय जागायगोन। फ्लाइअभारखौ नलबारि मेडिकेल कलेजसिम थांनो थाखाय गायसननाय जागोन। मटर साइकेलाव हेलमेट गानैनि थाखाय जरिमाना होनांगोन। साखा खबथाम गारिनि थाखाय जेबो जरिमाना होनाय जानाय नङा। सासे साखा खबथाम सालायग्राया खेबब्रै नेमफोरखौ सिफायनायनि थाखाय जरिमाना होनांगोन। निसा लोंनाय आरो ड्राइभफोरखौ जरिमाना होनाय जागोन। नलबारियाव गंसे गोदान थायारि स्टेडियाम लुनाय जागोन। नलबारि जिल्लानि अबिबि फोरोंगिरिफोरनो साफ्रोमनोबो खेबसेनि थाखाय 2 लाख रांनि हेफाजाब होनाय जागोन। नलबारि जिल्लायाव 19 किल'मिटार गोदान माथावरि लुनाय जागोन। माथावरिखौ मराफाग्लादिया आरो बरहादिया दैमाफोरनि रुगुङाव लुनाय जागोन। टिहु बियाबाव 16 किल'मिटार माथावरि लुनाय जागोन। बरखेत्रआव 3 किल'मिटार माथावरि लुनाय जागोन। बेवहाय रायखांनो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया नलबारियाव खुंनाय आसाम सरकारनि 14थि बायजोआरि राजथावनि केबिनेट जथुम्माखौ रुद्राक्षनि बिफां गायनानै बेखेवदोंमोन। मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, चन्द्र महन्त पटवारी, रन्जित दास, केशव महन्त आरो गोबां गुबुन मन्थ्रिफोर दंमोन। मैयानि बे जथुमाव गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। नैथि आपडेटआवनो दङ सर्ब शिक्षा अभियान फोरोंगिरिफोरनि थाखाय 35,000 गोदान साख्रि। मैया बृहस्पतिबाराव नलबारि जिल्ला खुंथायनि मावख'आव रायजो केबिनेटनि मोनसे जथुम जादोंमोन। बे जथुम्मायाव आसाम केबिनेटआ 35,000 सर्ब शिक्षा अभियान (एसएसए) फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे जर'खा थिसनथाइ हाबाफारि मावफुंनो थिरांथा लादों, जाहाथे बिसोरखौ सरकारनि सिङाव लाबोनो हायो होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो दि गोदान बिनायसाफोरा गुबुन मासिफोरनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन, जेराव एसएसए फोरोंगिरिया बे स्पेशेल रिक्रुटमेन्टनि थाखाय आर'जलाइ होनांगोन। खेबसे थिसनखांनायनि उनाव, बिसोरो हायुंआरि पेन्सन बिथांखि, सरकारि बेथन स्केल आरो बोसोरारि बेथन बांनाय बायदि मुलाम्फाफोर मोनगोन होननानै थिरांथा लादों होनना खौराङाव मोन्नाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ चिरां जिल्लानि सासे बर' सेंग्रा गोमानानै दङ। मोनसे दुखुनांथाव जाथाया सासे बर' बिमा-बिफानि मेगनाव सानफ्रोमबो मोदै गहोदों। जाथाया ओरैबायदि दि चिरां जिल्लानि सानजौरां गामिनि बियस बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारीया गोमानानै दङ। समाजारि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला रैखा बसुमतारीया बेंगालराव खामानि मावोमोन आरो थांनाय सुक्रुबारावनो बेंगालरनिफ्राय बङाइगावआव सौफैखाबायमोन। बेनि उनाव गुवाहाटीआव थांफिननोसै होननायनि उननिफ्रायनो जेबो खबर गैया होननानै बिफानिफ्राय बुंनायखौ खोनानो मोननाय जादों। गोमानाय सेंग्रानि बिफाया बुङो दि फिसाज्ला रैखा बसुमतारीया सिगाङाव सानफ्रोमबो न'आव मोजां गाज्रि खौरां लाहरबाय थायोमोन। गोमानानै थानाय रैखा बसुमतारीखौ नोंथांमोनहा सोरबा बबेयावबा थानाय खबरफोर मोनोबा नैबे मबाइल नाम्बाराव फन बुना खबर हरनो थाखाय बिफा बियस बसुमतारीया खावलायनाय जादों। मबाइल नाम्बारा जाबाय 6901652696। नेक्स्ट आपडेटआव दङ चिराङाव गोसथोलायनायनि थाखाय दैयाव बाज्रुमना सासे आइजोनि जिउ खहा। चिरां जिल्लानि धालिगावआव मैया जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय।
काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय मैखुनगाव गामियाव 27 नं माहारियारि राजा लामायाव खुजिया दैमानि दालांनिफ्राय सासे लाइमोन आइजोआ खुजिया दैमायाव बाज्रुमो। साननि सोराङाव राइजोफोरनि मेगन सिगाङाव लाइमोन आइजोआ दालांनिफ्राय दैमायाव बाज्रुमनायखौ नुनानै राइजो राजाफोरनि गेजेराव दावराव-दावसि जायो। दैयाव गोदोनाय नुनानै जायगानि सेंग्राफोरनि मोनसे हानजाया सानस्रिदोंमोन आरो हिन्जावसाखौ हुस गैयै अबस्थायाव रैखा खालामदोंमोन आरो बोरियाव लाबोदोंमोन। थासारिखौ गाज्रि नुनानै बिथांजोखौ थाबैनो अट'रिक्साजों काजलगावआव थानाय जेएसबि सिभिल देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय बिबानाव थानाय डाक्टारफोरा बिथांजोखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि थैनाय हिन्जावसाया काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सतिपुर गामिनि बाबर आली आनसारीनि फिसाजो सनियारा आनसारीमोन। बिथाङा 18 बोसोर बैसोनिमोन। जाथायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बे जाथाया मोजां मोनलायनायनि थाखाय जादोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ नीट इउजि कुइसन पेपार लिक जानायनि दायाव सिबिआइआ बिहारनिफ्राय सानै हमदों। सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन (सिबिआइआ) नीट इउजि केलेंकारिनि जाथायजों सोमोन्दो थानाय बिहारनि पाटनानिफ्राय सानै सुबुंखौ हमबाय होननानै खौरां मोननाय जादों। हमजानाय सानैनि सिनायथिखौ मनीष प्रकार आरो आशुतोष होनना मिथिनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला मनीषआ बिनायसाफोरखौ आनजादनि थाखाय थियारि खालामनो थाखाय गंसे फरायसालियाव लांफायोमोन। फारसेथिं आशुतोषआ फरायसाफोरनि थाखाय रैखाथि न'नि थावनिफोर खुंदोंमोन। गोबां खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि बायदिब्ला गासैबो दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव थिसननाय जाबाय आरो जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिफोरखौ संदान बावनाय जासिगोन होनना खौरां मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ मेघालयआव आइजोखौ गाज्रियै बुनायनि दायाव साद' हमजादों। मेघालयनि सोनाब गार' हिल्सआव मोनसे भिडिअ' भाइरेल जानायनि उनाव साद' सुबुंफोरखौ खानाय जादों, जेराव बिसोरो सासे आइजोखौ अनागारियै गाग्लोबनाय नुनो मोन्दों। नोंथांमोनहाबो दासिमाव बे जाथायनि भिडिअ'खौ नुखाबाय जानांगौ। पुलिसआ भाइरेल भिडिअ'नि सैथोथिखौ रोखा खालामो आरो गाहाय टेक्सराग्रे गामि दमाल आसिमाव राहा गैयै बुथारजाग्राखौ हिंसानि दायनिगिरिफोरखौ सिनायथि होयो। माखासे दायनिगिरिफोरा बुथारजानायनि खाथि बाहागिफोरमोन। भाइरेल भिडिअ'आव गोबां सुबुंफोरा गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ औवानि लावथिफोरजों बुनाय आरो बिखौ हायाव बोनानै बिनि खानाइखौ बोनाय नुनो मोन्दोंमोन। बोलि जानांनाय सुबुंखौ सानायजों गाबख्रावनाय आरो मददनि थाखाय गाबनाय नुनो मोनो, नाथाय नायगिरिफोरा हिंसाखौ होबथानो थाखाय बेसेनगोसा खामानि मावाखैमोन। रायजोनि आइजो आयेन दागिरिफोरनि गेजेराव सासे मेघालय आयेन आफाद कमिटि अन वुमेन इम्पावारमेन्टनि आफादगिरि शान्ता मेरि सिल्ला आरो एमएलए सुटंगा साइफुं जयन्तिया हिल्सआबो बे जाथायखौ सोंखारिदों। बिथांजोआ सोनाब गार' हिल्स जिल्लानि पुलिस सामलायगिरिनिफ्राय जाथायनि सायाव रिपर्ट बिदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ पेटिएम पेमेन्ट बेंक एकाउन्टफोरा 20 जुलाइआव बन्द जासिगोन। पेटिएम पेमेन्ट बेंक लिमिटेड (पिपिबिएल) आ मोनसे गोदान नटिफिकेसन फोसावदों। कम्पानिया मोनसे अफिसियेल नटिस वार्निं फोसावनानै इउजारफोरनो बेनि बागै खौरां होदों। कम्पानिनि बुंनाय बायदिब्ला, जाय इउजारफोरनि एकाउन्टआव जिर' बेलेन्स जाना दङ एबा बेनि वालेटआ एक्टिभ नंला, बेफोर एकाउन्टखौ डिएक्टिभेट खालामनाय जासिगोन। बेजों लोगोसेनो बै एकाउन्ट जायफोराव बोसोरसेमानि जायखिजाया रोखोमनि ट्रान्जेकसन खालामनाय जायाखै, बेफोरखौबो डिएक्टिभेट खालामनाय जागोन। बेबायदि गासैबो एकाउन्टफोरखौ कम्पानिया फैगौ 20 जुलाइखालि अरायबोनि थाखाय बन्द खालामगोन होननानै रिपर्टआव मोन्नाय जादों।